उदालगुरिनिफ्राय फैदों दिनै आङो CRPFआव सिलेक्ट जाबाय बिनि थाखाय आं सारमोन आरो आंनि न'खरनि गासैखौबो थेंक इउ जासियो आरो माबायदि नाजानाय गेजेरजों आं जोबोर खस्थ'यै नाजाबोदों आरो सारमोनाबो जोबोद मोजाङै ट्रेनिं फोरोंदों बेनिखायनो आं दिनै बेसिम सहैदों आरो गोबाङा सानो जे हिन्जावफ्रा बेबायदि साख्रियाव थिसनथाइ मोननो हाया बेबायदि गोसोआव लोरबांथि लायो बेफोरनि सायाव मा बुंगोन बेफोरखौ गाव गावनो जेनेबा गोसोखौ गोरा खालामनानै नाजायोब्ला बेलेग गुबुनफोराथ' बुंनायाथ' बिदिनो बुंखागोन खोनासंनाङा आरो गावनि गोसोखौ दाद लाखिनानै नाजालांबा साक्सेस जानो हायो नोंथांमोना बे एकाडेमियाव माबायदि सोलोंथाइ मोना मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै बे एकाडेमियाथ' जोबोर मोजां दिनै सारमोनानो जोबोर मोजां फोरोङो बिनि थाखायनो जेनेबा जायफोर गोसो गैया जेनेबा न'आव खारनो हाया जेनेबा हारसिं बोरैबा फिल खालामो बेफोरो बेयाव फैनानै जइन जानानै ट्रेनिं लाफैनानै साक्सेस जानो हायो आरो मा मुं नोंनिया आंनिया रिमा बर' सार मा पस्टआव आं CRPFआव बेसेबां दानसो बा बेसेबां बोसोरसो नाजानायनि गेजेरजों नोंथाङा जाफुंसार जानो हायो बियो आंनिया सेकेन्ड एटेम्पमोन आरो दा जाबायदां बोसोरथामफोर सार आंनि मुङा सोरां बसुमतारी गामिनि मुङा निउ खाग्राबारि होनो कुसुगाव एरियायाव थायो नोंथाङा मा साख्रियाव थिसनथाइ मोनदों आं दिनै SSCGDनि माबायाव सिङाव थिसनजानाय CISFआव साख्रि मोननो हादों माबायदि नाजानाय गेजेरजों मोननो हादों नाजानाया गोबाव समनिफ्राय नाजाबाय थादों आङो 2022निफ्रायनो नाजायै दिनै 2026आव फाइनाल रिजाल्ट फैनानै सेलेक्सन जाफैबाय आरो बियो 2025निनोमोन आरो दा 26आव फाइनाल रिजाल्ट फैनानै सेलेक्सन जानो हाबाय आं CISFआव माबायदि मोनदों दिनै समाव दा गोबाव समनिफ्राय नाजानानै दिनै जाफुंसार फैनानै गावखौनो माने फोथायनो हायै मोनसे गोसोआव बिदि जाखांदों आरो आं बिदि जानो हागोन सानाखैमोन आरो थेवब्लाबो आं दिनै गोबाव सम 3 बोसोरानो जाबायमोन 4 बोसोर नाजानानै आं दिनै जाफुंसार जाफैनो हाबाय बेयाव बे एकाडेमियाव नोंथाङा बेसेबांसो सोलोंथाइ लाया बे एकाडेमियाव आङो बारा सम थानाय जायाखै 2 मासल' थाफैनाय जादों 2 मासनि गेजेरावनो आङो आंनि नांगौखिनिखौ बुथुमनो हानानै आं खारनायावहाय पास खालामनो हादों दिनै जे बे एकाडेमिया नोंथांमोनखौ बरायबाय मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै आरो माबायदि मोनदों बे एकाडेमियाव आं सार आरो मेडाममोन गासैखौबो जोंखौ दिनै लिंहरनानै बायदि बरायफैनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ माबायदि फोरोंथाइ होनाय जायो बे एकाडेमियाव फोरोंथाइ होनाया मोजाङानो जोबोद मोजां जेरै आं सिगां बेयाव फैयैनि सिगां आङो 5 किल'मिटारखौ खारनो हायाखैमोन हारसिं प्रेक्टिस खालामो ओमफ्राय जेब्ला आं बेयाव फैनाय लोगो लोगो सारमोनजों जे प्रेक्टिस खालामफैदों बिनि उनाव आङो फार्स्ट टेस्टआहायनो 5 किल'मिटारखौ 22 मिनिटाव खारफैनो हाखादोंमोन ओमफ्राय फैथारना आङो 20 मिनिटाव हाफैनो आरो 5 किल'मिटारखौ नोंथांमोनबायदि गोबां लाइमोनफोर दङ जाय बिथांमोना साख्रि आन्दायनाय थायो बिथांखौ मा खालामगोन बे समाव जायफोरा ओरैनो गामियाव ओरैनो बेखाराव थायो बेफोरखौ आं गासिखौबो खावलायनो लुबैयो जुदि लामा मोनाखैबा साख्रि नागिरनायनि अब्ला आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै थाफैनो हागोन बेयाव सारमोनहानो गासिबो दैदेनलांखायो बबे लामाजों थांनांगोन आरो माबायदि जेरै अनलाइन फैयो नटिफिकेसन बे समावबो एप्लाइ खालामनो हाखायो एकाडेमिनिफ्रायनो बेखिनिखौनो आं बुंनो सानदों मेरा नाम जयप्रकाश मंडल है मैं कोकराझार सालाकंडी से आया हूँ मैं आज 4-5 साल से मेहनत कर रहा था मेरा नौकरी नहीं हो रहा है लेकिन इस साल मैंने सोचा कि असम फिजिकल एकेडमी जाऊँगा और मेहनत करूँगा फिर आया और आज इस मुकाम पे मैं खड़ा हूँ फाइनल ईयर में सिलेक्ट हो गया BSF में बहुत मेहनत किया था असम फिजिकल एकेडमी की तरफ से मुझे बहुत सपोर्ट मिला है अगर मैं ऐसा सोचता हूँ कि अगर असम फिजिकल एकेडमी नहीं रहता तो आज शायद मेरा नौकरी भी नहीं होता तो मैं दिल से धन्यवाद करता हूँ असम फिजिकल एकेडमी को थैंक यू और आने वाला जनरेशन है उनको क्या बोलना चाहते हो यही बोलना चाहता हूँ कि अगर सच में नौकरी करने का जुनून है तो इधर आइए मेहनत कीजिए घर में भी हो सकते हैं लेकिन घर में आजकल का जो मतलब वातावरण है उससे नहीं होगा इसलिए एकेडमी बहुत ज़रूरी है तो आइए मेहनत कीजिए नौकरी लेके जाइए इधर से মোৰ নাম নাৰায়ণ চন্দ্ৰ হাজং আপুনি কোন ষ্টেটৰ পৰা আহিছে মই মেঘালয়ৰ পৰা আহিছোঁ কেতিয়া আহিছিল আপুনি একাডেমি মই মে' মাহত আহিছোঁ আজি আপুনি চাকৰি পালে কি ক'ব এই মুহূৰ্তত ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ ছাৰৰ কাৰণে মই চাকৰিটো পাইছোঁ ছাৰ যদি নাথাকিলে মই চাকৰিটো নাপালে হয় কিমান কষ্ট হৈছিল চাকৰি কিমান কষ্ট কৰিছিল 5 মাহ কষ্ট কৰিছোঁ মই কোন একাডেমিত আহিছিল আপুনি আসাম ফিজিকেল একাডেমি আজি আপোনালোকক যে ৱেলকাম জনাইছে কি ক'ব এই একাডেমিৰ বিষয়ে আৰু আজিৰ দিনত কি কেনেকুৱা লাগিছে কি ক'ব মইতো বহুত খুচি ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ কেনেকৈ ক্লাছ দিয়া হয় ইয়াতে ভাল মেম যিটো ক্লাছত পূৰা এইটো আহে